Kurangnya, betul. Ngawal Gangga Tupano spray mesin deh, spray alu, spray henew nih mak. Nengi ya, kali jam kata begitu tak ini mak. Beli ini, curah berdari kanain kayak ini. Gue torain ledin ya, mau tas white yang kalai baik, season pilih benalai, boy, tuh sandung gue say ini buat putra mah. Ya, itu baru mana menjai rohom kontitar deh, manci hasil bete, manci perni siau. Hei, arbila kapan mau bedung? Ini nilai ni, menjadena mendengar ke salah. Manci perni siau, langsung sih kontitar deh. Nai. Menjadena mana lagi? Ibradi hak-hak nager nih. Hah? Menjadi nama lagi. Ikhlas tanglai file laman manci bernulang bayi tayu, nubai nai man sandu usah mama deh. Hah? Hobi di napi aja. Atu menjadi roham. Saya mudu masih derang gitu derboy dong so. Hah? Ya, bete. Ane manci berni sigaw kuntinya ma belum masa mana ma? Hei boleh kuntinya kada? Mata? Zane kada ang zane. Okay. Dia nak ni, tahun naik apa kara? Selang hari koi mana kon kasih ni, yar malah betul so kon kaya kasih ni. Gue nak lekap ya, zane malah sana. Ni, langi, nagi terlangi bekas ni bosa. Ye, si balik gila. Khatam. Yeah. Namil pangalu kade. Haida. Malaya mabam simawa. Bisnang nai. Haida nasi bulai biar ni. Ni siang bukan ni dan pergi biar ni. Ayah. Hubung nak kiri betul lai. Ini os kade rajin. Yeah, rajin as bau. Tapi beli sahabat. Rajin masih pernah sebeda. Wow. Betul zaman be. Bah. Ngalak bermazam beri bawa itu di nak kira sana orang lain jawab. ये बड़ी अच्छी बात कही आप इफरे दिखला ना करना जान रहा नहीं हाय दम लेबले सोना ने 10 जिर बता दिन से कि आर नहीं जाने वो में वही बिकुम जो रोनेस तुम वो माजाने तिनी ताऊ जाना है तो ये वाली ये लाले जाने लंबा तिनी इनकम जाना ने आपको माबियो सांस प्रो हरो जाना है ना ताऊ जे वो में वही जनी horo jangan nih. Angsu dari kakek angsu. Dui konta labai lagi kini ya udah, hei? Bawa dap saya kang lagi kini loh kene. Kini konta lah di sisi dui konta ni barasa buai. Ikini ane nele, dui konta ni baralanci. Tivel, malah menjanang kali, Freddy malah menjanang ke kampur ke, baru tu jangan suang, iya tu zabung sih. Haji saya ni apa mesin dokum saya nak kok? Mesin dokum saya nak nande. Idikip lu saya betul belum ada nili. Mati saya ni. Dah tu zakhiro. Gangga Tupano spray mesin deh, spray alu, spray henew nih, maba bikung awal bade mana lah spray mesin ke. Bayi itu siap nih, yang bugla jatuh bayar birat mande nih ya, so dua bayar dua ni macam sampai nada betul, kibar aja kali, nih ya nih. Nomoskar nggak manjan lah malah bustu bukan apa ya nih, so, tahu bukan nani nih. Terus tahu bukan nani, salah deh, oh Yaman tuh nih. Seram mana dia? Betul. Ni, oh jendi ni. Ini. Seram le tu lepas. Ini kipen bunam. Silakan deh. Cili. Silakan deh. Mana alu ini apa sahaja nalai. Mana lebih dikit empu mah badle itu empu jangan deh derkhang lereng saja nado man. Bayi serap ni deh hebat hamene.
बिदिनो स्राब सौलायनानै माबायाव स्प्रे मेसिनजों स्प्रे हैनो थांबाय बानानै होखांबायबो होखांनायाव फुंनियावनो नुबायलै बा जेनेखा जादोंनो डेन्जार जादोंलै गया मानखादों सोरबा बायदिबो बाब्राबबाय थासिगौ खोमा बेदिलै माननायालाय आं खायसे एसे माबाखायसो ना मा बेलेग बायदिबो बाब्राबबाय थासिगोन ना हो नायख'ना जानायखौ मोजांसो मोनदों नामा नोंबो हो मोजांसो मोनदों जानायखौ या मानगुरलै नै जाबो नै जाबानो दे र' दसे रेस्ट लानि आङो साराय गोसोमाव मा संलायखो मा माखो जोंनाथ' साराया गोसोम जाखायो ओमफ्राय नोंना मा गोदान मडेल फैलायबाय नामा मायबा हो बेफोरलाय मा बिरखोनाय माया फैलायबाय नामा गोदान हो बबेनिफ्राय लाबोयो बबेनिफ्राय मायो खद जाथारो नालाय बेथ' आंथ' जाखाया र' सोमजाना साहागोन नोंखौ माला लाबोलायखो ओमफ्राय साइस गैया बाइस गैयानो गावखौनो सिख्ला गोरलै बाल्ल' फुग्रा मोनखो ना माखो नों गावखौनो बाल्ल' फुग्रा नुखो ना माखो बेफोरबायदि ड्रेस लाबोना गाननानै नायनो बोरै नुयो खद जाया हो आंहाथ' माननानै अबस्था गैला नै जायखिजाया मेखियानो मानस्रावजोब्बाय जाला दिनैनि फार्स्ट टाइम थास' आथिं जानाय बे फार्स्ट टाइमनिया दाखालि जादोंमोन ना माबायाव दिब्बायाव दाखालि जादोंमोन दिनैना नाथुरदो जानोसै खिन्थु दाखालिनिया लकेल नङामोन गायनायसोमोन जाहैबाय दिनैना आरो अरिजिनेल नेचारेल थरनिया बुथुमनानै लाबोनाय नेचारेल नुखायो मानसिखौनो खिन्थु इदि गाननानै नेचारेल नुवाखै माननायाव बे माबा फाल्थुलै बेफोरबायदि गस्लाफोरखौ मानो गाननानै लाबोयो बिजिरबाय थानो बिसिमादैनो सिख्रेबगोन खर'खौ आंखौ संनाय खावनायाव बारा दिस्टार्ब होफैदाना संग्रा खिग्राब गारगोन आया नोंथांमोनाथ' मिथिखायो साखि खुमाग्रा जाखुमाग्रा होननानै किटसेनाव थानानै नै नायदो दाना जाखुमालायबाय साखि खुमालायबाय थालिर इलाय मा सम मायो हरब्रा आंनो बोरै खावसे लाबो आइनो असरा मोनो मैयानि नों लाबोनाया राना बसे मैयानि गांनो होदो मोनजानो मा जाखुमाग्रा नुखायो मानसिखौनो सिरि उल्था मोखां जानानै थाखायो गोलाव जालाय संखोनाया मैयालाय नोंनो लाबोनानै नोंनो रानना आखादों आंहा बिदियाव दोनदो बे ससे जानायखौनो बिदि जानांबाय नामा मानसिया बोरै नुयो नो मालाय बेखौनो जानोसै आरो मा दंथ'लै नङा नों दहाय फुङाव जादों दं या मोनसे जेरावबो हेंथालै नोंनि नङा इयो थालिर जाबखाथामखौसो जादों माबा आं फैबाय फै सेक लानो फैनो मिथाइलि जाजोबनानै लां माथो सौरा फरायनि दारि समपाप्रि सं हो मिथाइया थैबायलै नि सौराफोरनि दारि खानाय नुखायनि समपाप्रिनो माबोरै जागोन नोंखौलाय ओरैनो माबायनो जागोन नामा
gedeane. Seberapa beri perasaan dan negang li panen li kemana? Gitu. Ini. Ngadeng di kasus benar semua mesti. Wah, tuh nong kaya le. Ini apa salah sih? Gue saya nalai. Babar. Anto tas susah ya, mau deh pindi. Wah. Ang ibabaydि गाख्रबाय थानो हाया दे मानसिया मा हिसाबै गाख्रबनो हाया ओंखाम खुरनांगौ नोंजों रायलायनाय माने फाग्लि जानाय सर आं मोनफाबाय थायो माबा बोरै जानोलै इदिबालाय सुथुमदोसो नोंथाङा सुथुमदो सं गारबा गैला जाहैबाय नामा नोंहा गारबा गैलामोन जाहैबाय नामा लाव माबार लाबो है साला एसे गरमलै बानलै गाव संनायखाय बिराद गोथाव जादोलाय स्लुब लेचो जोंफोरबा पेन्डिट जाखायो आरो नै गुरु जायो मानसिया नाथुर ज्राव होना दोननाय जायो मानसिया आंथ' नाथुर जाखाया जमिदारनि फिसा नालाय आलुखौ खाथ्रा जायोसं लेचो ओके 자, 는 감당 내든 안 하는데. Cool. 유마. Weather is so hot. Putra ngomong dulu. Weather is so hot.